दिनैहाय आंनि हा आरो आंनि हादर माबा खौरां लानो नोंथांनि सायाव नोंथाङा बुङो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेल थ्रुयैहाय आङो गासिबो नायगिरि बिथांमोनखौ बा नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिबाय, गोजोननाय जासिबाय। बे थारैनो एकदम ग्रान्ड साक्सेस जादों। फुरा बिसिडिसिनिफ्राय मेम्बारफोर फैनानै जेरै थिनदों ओरैनो खामानिया जादों। जोंबो जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो नैबे बिल्डिंआ निर्माण जानाय लोगो लोगो जोंनाव गोरिब फैदों। जों बहुद खामानि मावनो हाबावगोन। आरो दानि जिनिखि सरकारनि आसुनि बेफोरो जेनेबा बहुद मोजां खामानि लाइमोनफोरनि बा जोंनि माथ्रिफोरखौ हेफाजाब होनानै बरायलांगोन आंहा बिसास दङ। जेरै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सारा जेरैनाखि हर घर तिरंगा बेबो मोनसे सफल जादों। माने राष्ट्रीय इन्टिग्रिटि बा सेन्टिमेन्टआ द्र' जादों आरो बेयावहाय। दा आरो नैबे जेनाखि मेरि देश मेरि माटि जेनेखि बबेबा खनानिफ्राय सासे आर्मि जानानै देशनि सेवा होनायखौ सनमान लाखिनानै बे अभियानखौ खालामदों। खुब मोजां जादों आरो आसा खालामो जेरै जोंनाव दाख्लै थांनाय चिफ मिनिस्टारा 1 मिलियन माने बिफां गायनानै गिनिस रेकर्ड खालामदों। थिग बिदिनो बेफोरबायदि खामानिया सफल जाबोगासिनो दं आरो जनसाधारनफ्रावबो माने सेन्सिटाइज जाबोगासिनो दं। आं खुब मोजां मोनदों आरो थेंक इउ। আজি আমি ইয়াত আপোনাৰ বেংকত কাৰ্যসূচী এতিয়া প্ৰগ্ৰাম লোৱা দেখিছে মেৰি দেশ মেৰি মাটি, ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব? মেৰি দেশ মেৰি মাটিলৈ যোনটো সৰ্বপ্ৰথমে আমি মিডিয়া গ্ৰুপক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু মেৰি দেশ মেৰি মাটি যোনটো আমাৰ শ্ৰীযুত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই যোনটো এটা পদক্ষেপ লৈছে, এই পদক্ষেপটো বহুত ভাল হ'ল ভাৰতবৰ্ষৰ সাধাৰণ মানে জনতাৰ কাৰণে। তেখেতে ইমান বছৰ পাছত আজি আমি ভাবি আছোঁ যে ভাৰতবৰ্ষটো সঁচাকৈ আমাৰ দেশ যেনেকুৱা লাগি আছে। যিহেতু প্ৰত্যেকটা গাঁও এৰিয়াৰ ফালৰ পৰা আজি মাটিটো গৈ দিল্লীলৈ গৈ পাই আছে। প্ৰত্যেকটা গাঁৱৰ মাটিবিলাক এটা নিজৰ ৰাজধানীত গৈ পাই আছে। এইটো আমি বহুত সুখিত। এইটো লৈ আমি বিশেষকৈ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ।